लोगोफोर दिनै दंफैयो आङो चिरां जिल्लानि सबायझार बिसिडिसिनि सिङाव थानाय गबदापारा सानसोरां क्लाबनि बानजायनायावहाय नैथि खेब भलिबल बादायलायनाय होनो थांगासिनो दङ। बे खेलाया ओरैबायदि गिदिर जागोन, ट्रफिजों लोगोसे मैसो मासे हरफानाय जागोन आरो ओमफ्राय रानार्स आपनि थाखायबो ट्रफिजों लोगोसे बोरमा खासि ओरैबायदि गिदिर मासे हरफानाय जागोन आरोखि। ओमफ्राय प्लेयार्सफ्रा जोबोद गोजान गोजाननिफ्राय फैदों, नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। नायदो नै बेनो आरोना मैसोआ नै खरासो माथो जानोसो गिलायलांलांया नै बेखौनो मोनलांगोन आरोना, जायानो उइनार जागोन माने बेखौनो मोनलांगोन आरोखि। नै बरिया माने ट्रफिजों लोगोसे बेखौ मोनलांफागोन आरो नै मबाइलावहाय एसे फिसा नुलायलांबाय नै गोगोम दै मैसोआ। होद बेनो नायनो माथो आदानाया खेला गैयालै लेवरा मैसोफोरजों हाग्रानि जुनारफोरजों लानजाय थिखानोसो जानो गिलां। बोरमाया गोजानावसो ने, बोरमाखौ नायलायले, बोरमायालाय खासि गिदिरखा ने आदा, गोगोम दा खासि 15,000नि। दा बेखौहाय जायनो देरहागोन बेनो मोनलांगोन आरोखि। नै दा नायदो नै जोबोर गिदिर बेबायदि राउन्ड स्क्रिन होजोब्बाय आरो दा आं सिङावहाय एसे हाबलांनानै देखायनोसै नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजोंहाय। दा सिङाव हाबफैबाय आङो नै बेबायदिनो नायग्राफोरनि थाखाय बेफोरबायदि सियार बहायनानै होजोबदों। नै ओरैबायदि मोजां बहायबाय नै नायनानै लादो, बेयावनो जागोन आरोना खेलाया। ओमफ्राय प्लेयार्सफ्रा गोजान गोजाननि गोजा आरो दा नै बेबायदि बेखौहाय दसेनि उनावनो फिथा हास'नानैहाय बेखेवसिगोन आरो। सानसोरां क्लाबनि पाब्लिसिटि दावहा बरगयारि ब्रादार दङ। आं ब्रादारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि जे दिनैनि बे खेलाया ओरैबायदि गिदिर जानो थांगासिनो दङ। दा मोनबेसेसो टिम बेयावहाय लाफैनाय जाखो जेनेबा? दिनैहाय बे खेलायावहाय 6था टिमा बाहागो लागोन, 6थाजोंनो फाइट जागोन आरो। ओमफ्राय प्लेयार्सफ्रा अबेनिफ्राय जेनेबा? प्लेयार्सफ्राथ' जोंना गोजान गोजान जायगानि फैगोन, बेवहाय नेसनेल प्लेयारफोर फैगोन, माने दिल्लीनिबो दङ, ओमफ्राय ओरैहाय SF दङ, ओमफ्राय मोनसे रेलवे दङ, बिथांमोना दा गेलेनानै देखायगोन। ओमफ्राय दा प्राइजखौहाय जेनेबा माबायदि उइनार्सनि थाखाय मा, ओमफ्राय रानार्स आपनि थाखाय माबायदि खालामनाय जादों ओरैनो? प्राइजखौहाय जोङो उइनारनि थाखाय मैसो मासे, ओमफ्राय ट्रफि दङ, ओमफ्राय रानार्स आपनि थाखाय जोङो ट्रफि, ओमफ्राय मासे बोरमा खासि दङ, ओमफ्राय बेस्ट प्लेयार। बेस्ट प्लेयारखौबो बानायनाय जादों ने? ओमफ्राय ओरैनो मा उद्देश्य लानानै होनाय जादों? जोङो माने बेयावहाय जोंहा गोदोसोनाय गामि होनब्लाबो होनजायो, माने जोङो गबदापारा हिसाबै जोङो एसे सिगाङावहाय जोङो फिसा खेला होदोंमोन। दा बेखौहाय जोङो मोजां मोननानैहाय आरो गेदेरसिन होबावबाय खेलाखौ, जाहाथे जोंनि बे गामिनि उन्दै उन्दै गथ'फ्राबो बेफोरखौहाय नायनानैहाय माने एसे डेभेलप जायो, इयुनावहाय जोंबो स्पर्ट्सआव माने एसे जौगाखांनायखौ जोङो मोनो। ओमफ्राय नोंथांमोना बे खेलाखौ जे होदों नायगिरि बिथांमोननिफ्राय एसेसो जेनेबा टिकेट हिसाबै लानाय जागोन नामा जेनेबा? जोङो बेयावहाय खेला गिदिर हिसाबै जोंहाथ' कमिटियाव गोबां फैसाफोरबो गैया नालाय, बेयाव गोबां एक्सपेन्स जागोन, बेनि थाखायनो जोङो एसे माने टिकेट हिसाबै 100 थाखा लानाय जादों। ओमफ्राय गोबां प्लेयारफोर फैगोनखाय बिथांमोनाबो एक्सपेन्सिभ प्लेयारफोर बिसोरो, बेनि थाखायनो जोङो एसे टिकेट लानानैहाय बे खेलाखौहाय सालायनाय जादों आरो। जिरायनायनि थाखायथ' फेसिलिटि? जिरायनायनि थाखाय जोङो फुल सियार होजोबदों, 1400 सियार दङ बेयावहाय। दा निस्सय खोनाबाय दा बे ब्रादारमोना मा उद्देश्य लानानै होदों, ओमफ्राय आङो डिटेल्स नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लानानै फैबाय। स' लोगोफोर नायलांबाय थानो हागोन। दायो फिथाखौ हास'बाय, बेखेवनानै होबाय आरो लोगोफोर दायो फाइनाल खेला जाहैबाय। नै ओरैनो साहाजों बिजनि फाइकन क्लाब जाहैबाय, ओमफ्राय ओरैनो हेपि क्लाब आरो नै बियो हेपि क्लाब जाहैबाय, ओमफ्राय नै ओरैजों चिरां फाइकन। बेयो बिजनि फाइकन जाहैबाय, ओमफ्राय नै बियो हेपि क्लाब। ओरैबायदि डेन्जार नुवाखै? नुबाय दा? ओरैबायदि डेन्जारखा, फुरा गोजाननिफ्राय फैनायनि गोजा प्लेयार्सफ्रा। नायदो नै फ्लाइटजों फैनायनि गोजा, ओरैबायदि डेन्जार बुयो डाउन बुनायफ्रा।
नायलाय नै नायहरलाय हनै नुवाखै बेसेबां गोजौ गोजौ गारनानैसो बुखायो नुबाय लागावबाय गुदुं खाना स्राव धमाका जादों धमाका हेपि क्लाब बियो ओरैनो बिजनि फायखन चिरां फायखनसो औ चिरां फायखन नैबे चिरां बिजनि फायखन जाहैबाय डेन्जारखा फाइनाल उइनारावथ' बेबायदि ट्रफिजों लोगोसे मैसो मोनगोन जाहैबाय आगुन जाखादों आगुन सार्भिस बुनाया नुवाखै बेसेबां गारदावो हेभिल' हखादों नै बरिया Points to Happy Club. 5-2. डेन्जार गोजाखा Points to Happy Club. 6-2. Buffalo. Lagawan. एकदम फटाफटी फाइनल में डेन्जार गोजा दे प्लेयार्सफ्रा गोजाननि गोजा सोरबा पान्जाबनि सोरबा दिल्लीनि Points to Happy Club. 7-3. लाइटजों फैलायनानै गेलेफैनायनि औ मानि था प्लेयार्सफ्रा जानोलै बिसोर बारा मिथिला Points to Happy Club. 8-3. ayo bunia awalnya Haiko patah-patih lo Points to Happy Club. 9-4. Benar shot होखायो लाम्बु गोजाखा मानसिया अयथासार गोजौ गोजालै बेनार गोजौ गोजा Points to Happy Club. 10-4. नुवाखै सार्भिस बुनाया आयु नुवाखै बेसेबांबा गोजौ गादावनासो बुखायो tamam बरिया जारल' होखादों डाइरेक्ट बिसखायाव हो आद्रे गुलाय हो मारे Points to Happy Club. 11-5.
Points to Happy Club. 13-5. Points to Siram. 6-13. डेन्जार शट होयोलै Points to Happy नै मालिकआ नै बरिया Points to Happy Club. 15-6. Points to Siram. 7-15. डेन्जरलै Points to Siram. 8-15. Points to Happy Club. 16-8. Oke, serius ya. Good. Muria. Points to Siram. 9-16. Dangkudan. Muria. Points to Happy Club. 17-9. Denjar kesalah gitu. Points to Siram. 17. Muria.
Points to Happy Club. 18-3. Points to Sirang. 12-18. Agun lu kamu ada? Akai lu kau nih. Danger shot. Points to Happy Club. 19. Danger kid lah. Points to Sirang. 13-19. ओरैनो नाफामफोर दङ साथाम जोंनि नारजि जाग्रा बर'फोर ओरैनोथ' गोजाननि गोजा जाहैबाय ओरैबो गोजाननि ओमफ्राय थेवबो बर'फोर साथाम दं आरो Points to Sirang. Points to Sirang. Second and last time out. Happy Club निफ्राय सार्भिस फुनोसै आयु गुच्चु गारनासो मावखायनो नुबाय दा आयु होखायो लागाव फायखन Points to Sirang. 17-22. दै गांखोनांगौ जोबोद दै गांखोनांगौ Points to Happy Club. 23-18. Points to Happy Club. 19. दा Happy Club मा मोनबाय आरो मैसोखौहाय Happy Club देरहाबाय आरो चिरां फायखन जेनमारबाय Happy Club मा देरहाबाय देरहाबाय